जाबाय आंनि भिडिअनि पार्ट 2 आरोना ओमफ्राय लोगोफोर दायो जों थांगासिनो मिटिंसिम आलासिलानि न'निफ्राय ओमफ्राय नैबे मादैलानि मायु मा बुङोमोन अनिमा बर' लोगोफोर ओमफ्राय दायो जों थांगासिनो गासिबो पुरा रेडि जोंनि इउटुबार बसफोरा ओमफ्राय लोगोफोर दायो जों थांगासिनो मिटिंसिम ओइ मिटिंआ ओइ नुरखाबाय नै लेट्स गो गाइस ओमफ्राय लोगोफोर जोङो हाग्रा बारि दुब्लि गेजेर थांगासिनो जों अल बड' स्टुडेन्ट इउनियन एनुवेल कनफारेन्सआव लोगोफोर स' नै बेनो जादों मिटिंआ लोगोफोर स' दायो जों मोनहैसिगोन लोगोफोर दायो जों हाबफैबाय नै गोजोंथों बेनो जादों मेन गेटआ ओमफ्राय दायो जों हाबहैगासिनो लोगोफोर एक्जिबिसनसिम अके थ'दो दायो सफैबाय एक्जिबिसन गेटआव ओमफ्राय दायो जों हाबैसै आरोना ओमफ्राय लोगोफोर बेयाव हाबनो थाखाय बेसेबां चार्ज नांगौ नङा होमबा स' बेखौ आं दायो सोंनो थांगासिनो ओमफ्राय दा बेसेबां जोंना पार पार्सन बेसेबां स' लोगोफोर पार पार्सन 10 थाखा स' दायो जों हाबनोसै लोगोफोर दायो जों हाबबोबाय एक्जिबिसन सिङाव ने मायो ससमा नायनो ससमा देखायगा क्या नै लोगोफोर हाबग्रा फार्स्ट खरस जाबाय नै आगैनो माबाय लादों नै ये देखो वाट नै ओमफ्राय लोगोफोर दायो जों बेरायगासिनो गासैखौबो देखायगोन लोगोफोर ओमफ्राय बिदिनो फार्स्ट डे नै आगैया दिनै वाचबो मोनबाय ओमफ्राय सामपफ्रिबो मोनबाय ओमफ्राय लोगोफोरनि जादों दखनानि दखान ओमफ्राय सोंनोसै एसे नङा दखनाफोरखौ बेसेबां लोगोफोर दायो नोंथांमोननो बहुद दामि मोनसे दखना देखायनो नागिरदों आं नैबे जादों 15,000नि दखना बे इन्दिसिनि ना इन्दिसिनि लोगोफोर नाय नै सिख्लाफोर फैसा दंबा बाय इन्दिसिनि दखना स' बहुद बुरिया बियो इन्दिया बुहुमनि मादावनो सबसे दामि मोनसे खुन्दुङाव मानि जायो आरोना ओमफ्राय आब' बे 15,000नि बेसेबां होनो हागोन खमफैदो आरो हाया खमाया लोगोफोर 14,000 हागोनथ' बायनो लोगोफोर दायो जों बेरायगासिनो ओमफ्राय लोगोफोर दिनै फार्स्ट डे नालाय स' बेनिखाय बारा मानसि गैया गाबोन बहुद मानसि जागोन थ' गाबोन मोनसे बरियाके धामाकेदार ब्लग फैगोन आरोना ओमफ्राय दिनै आगैखौ फार्स्ट टाइम थाखाय बेरायहोगासिनो आगैया मा मोनखो जात्रा घरि मोनबाय ओमफ्राय गाबोन मा फैगोन लोगोफोर बहुद मुल्यबान बुस्थु नागिरबाय नै ड्रेगन फ्रुइट करासे ओइ नै लोगोफोर नै ड्रेगन फ्रुइट दादा केमान दाम तो केजि 350 और पर पीस केमान हो 120 টাকা पर पीस ओ माय गॉड नै लोगोफोर केजि 350 फोर नै थाइसे लाबाय ड्रेगन फ्रुइट नि बे थाइसेयाव 100 टाका गिलिदो आरोना थ' जायनोसै फार्स्ट टाइमनि थाखाय स' आगिलावनो थांना दायो जायनोसै आरोना ने हाय ना होमबा बं स' लोगोफोर नै लाबाय ओमफ्राय आब'नियाव हाइस दामिया बबे दखनाया हाइस दामि बेसेबां दामि हाइस दामिया बेसेबां बेलाय 2,500 ना आच्छा ओमफ्राय हाइस खमालाय खमा बेसेबां 2,500 आरो 300 ना नै सिख्लाफोर बहुत खमन मोनगासिनो मादैनि दखानाव फैबानो जाबाय ओमफ्राय रोयाखै आब' नैबे दोंनिया दखनाया बेसे नैबे रेडिमेड दखनाया 500नि ओमफ्राय आरो बिदि गिदिर मोना सिख्लाफोर गिदिर मोना दे मोजां ओमफ्राय नै थुफिया बेसेबां 250नि लोगोफोर नै बहुत खम दामा गहपुराव स' बायफैबा नोंथांमोना कमन मोनलांगोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोर जों दा नायगासिनो दखना लोगोफोर मोनसे बहुत बरिया बुस्थु नुबाय आर'नाइनि सार्ट आब' नैबे बेसेबां दामा 700 नै जोंहा आब'खौ गहपुराव लोगो मोनना जोबोर मोजां नांबाय नै जोंहा आब' माने खैराबारिनि आरो आब'आ ओमफ्राय आब'नि माने बिजाब फानो ना आच्छा ओमफ्राय सेला बोरै जादों सेलफ्रा दिनै फार्स्ट ना एसे मानसि गैया गाबोन बहुत जागोन ना पाटनि दखाननि बे 10,000नि नाय बहुत बरिया ओमफ्राय नैफोरो इन्दिनि फास्रा ना इन्दिनि फालि लोगोफोरनि नाय बहुत बरिया ओमफ्राय आब' बहानि उदालगुरि जोंबोब्रा खैराबारि ओइ जोंबो खैराबारि माथो जों टटलापारा खैराबारि माने फेरगा टटलापारा आरो ओइ खैराबारि टाउन आब'खौ जायगानिनो आब'खौ लोगो मोनबाय नाइस टु मिट इउ आब' स' हिनजावफोरनि थाखाय गोबां दख'ना देखायबाय नङा होमबा ओमफ्राय दायो हौवाफोरनि थाखाय आं गामसा देखायनो नागिरदों लोगोफोर नैबे जादों आर'नाइ गामसा ना ओमफ्राय दामा बेसे 500
ओमफ्राय लोगोफोर दायो जों थांनो ओंखारबाय ओमफ्राय नैयाव स्टेज मोनसे दङ बेयाव गाबोननिफ्राय प्रग्राम जागोन आरोना दिनै जाला स' दिनै फार्स्ट टाइम नालाय स' गाबोन जों फैफिनना बेयाव स्टेज प्रग्रामखौ देखायना आरो लोगोफोर स' गाबोननि भिडिअखौबो नेबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो जों थांगासिनो गासै माबाखौ बेरायजोबनो मा नुयो ओमफ्राय नैयाव दङ जाम्पिं बेयाव नोंथांमोना फैना बारल' फैनो हायो ओमफ्राय लोगोफोर बेनि जादों एक्जिबिसना निथि दङ गथ'फोरनि गेलेग्रा बेनिफ्राय मा नांगौ सासे बिलाइबाय मासे बिबाय थायो आङो दायो जों ओंखारबाय एक्जिबिसननिफ्राय ओमफ्राय भाइफोर बोरै नांगौ हाबना एक्जिबिसनाव मोजां ना ओमफ्राय लोगोफोर दायो जों थांगासिनो मेन स्टेजसिम अके लोगोफोर बिथांमोना जाबाय उदालगुरिनिफ्राय फैदों बिथांमोना माने स' बिथांमोना दाखालि खाग्राबारियाव जानाय गल्डेन जुबलियाव बिसोरो फार्स्ट प्राइज मोनदों बेनिफ्राय काबादिनिफ्राय ओमफ्राय थारमाने दायो मोनाबाय बिनि केमेरा क्वालिटिया बारा मोजां जायाबो जानानै लोगोफोर स' माबा मोनसे एडजास्ट खालामनाय आरो ना स' दायो जों थांगासिनो मेन गेटसिम सरि मेन पेन्डेलसिम नैगासिनो बे जादों मेन पेन्डेल वाव Hello, गासिबो हाय होनदों नामफोरखौ एसे बुंना होदो ब्रा आंनि मुङा सिनायथि ओमफ्राय नोंनिया आंनि मुङा दोल गासिबो आंनि मुङा सुस्मिता बसुमतारी आच्छा दे मोजां दे नोंनिल' महर आं खोनायो नोंनिल' खोथा आं नागिरो लोगोफोर नै दायो जोङो प्रग्राम नायनो जबाय बिदुरदों आंजों ओमफ्राय निजा दोङो अरुणाचलिसफोर बिसोर बिथांमोनाव डान्स खालामोन आरोना स' दिनै खेराइ हानजा पुरा लोगोफोर नै दायो जोंनि खेराइ डान्स ग्रुपआ थांगासिनो मोसानो थाखाय लोगोफोर दायो केन्डेल सावनाय हाबाफारिया जागायजेनसिगोन स' बेयाव दायो जों थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय नैबे जादों लोगोफोर हरनि भिउ नङा होमबा नैबे जादों मेन स्टेज ओमफ्राय दायो जों थांगासिनो बै जा सावगोन जायगायाव आहा दायो जों मिटिंनिफ्राय गिदिंफिनबाय ओमफ्राय थांगासिनो आलासि लानि न'सिम लोगोफोर ओमफ्राय अपं बोरै नांखोब्रा दिनै बेना ओरैबादि नेटवर्क प्रब्लेम ना लोगोफोर आं नै भिडिअखौ माला आपल'ड होनो हागोन बेखौ बुंनो हाया आरोना ओमफ्राय नै भिडिअखौ दा जों बनायगासिनो 29 जानुवारि खालि लोगोफोर दायो बनायगासिनो ओमफ्राय माला आपल'ड होनो हायो बेखौ बुंनो हाया लोगोफोर जियानो जादोला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे अके स' बाय स' बहुतै बरिया ब्लग फैगासिनो लोगोफोर स' नेना थाबानो जाबाय अके